17 मार्च एबा बृहस्पतिबारखालि गसाइगाव सोहोराव क'क्राझार जिल्लानि DTOनि दैदेननायाव इ-रिक्साफोरनि फोरमान बिलाइफ्रा थियै दंना गैया बेखौ नायबिजिरो। फोरमान बिलाइया थियै गैयैनि थाखाय गं 50सो इ-रिक्साखौ हमनानै गसाइगाव थानायाव लानानै थांदोंमोन आरो लेखा बिलाइफोरा नांगौ रोखोमै गैयैनि अजद होनानै गंफायाव 10,000 रां जुरिमाना फोनांदोंमोन। 10,000 रां जुरिमाना फोनांनायनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगोनो इ-रिक्सा सालायग्रा गपाल राय मुंनि सुबुङा स्ट्रक जानानै गसाइगाव पुलिस थानानि लांगोनायावनो जिउ गोमानांदोंमोन। जायनि जाहोनाव थानानि लांगोनायाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। दिनै गपाल रायनि गोथै सह'खौ सावनाय जायो। जिउ गोमानाय गपाल रायनि नखरनि सुबुंनो 20 लाख होनांगौ होननानै दाबि खालामदों इ-रिक्सा वार्कार्स इउनियना। बे दाबिखौ गनायनानै लायाब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानैबो इउनियननि सोद्रोमाफ्रा फोरमायो। আজি গরিবের উপর ইমান অত্যাচার কিয় কৰি আছে। আমি সাধাৰণতে টটোৱালা ৰিক্সাৱালা আমি দিনত 200-300 টকাকৈ আমি ইনকাম কৰিব পাৰোঁ, টটো চলাব পাৰোঁ। এই 200-300 টকাৰ বিনিময়ত আজি 10,000 15,000 টকা আমাৰ ফাইন দিব লগা হয়। দ্বিতীয় মহোদয়ে ফাইন ল'ব মানে আমাক প্ৰেছাৰ কৰিছে, যাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আজি তেওঁৰ মৃত্যুমুখত পৰিব লগা হৈছে। আমি চৰকাৰক ডিমাণ্ড দিছোঁ, 20 লাখ টকা আমি ডিমাণ্ড দিছোঁ। এতিয়া চৰকাৰে কি পদক্ষেপ লয় সেইটো আমি লক্ষণীয়। যদি চৰকাৰে এই বিষয়লৈ গুৰুত্ব যদি নিদিয়ে আমি তীব্ৰভাৱে আন্দোলন গঢ়ি তুলিম। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।